पुनिफ्राय दङ जों बैयां तेलामरा ब्लक साउथ हद्राय पाइखा ओमफ्राय मिया हद्राय पाइखा दाबुक साउथ पुलिनफोरजों गुरलाय दंसा अमाहायके যতক্ষণ পর্যন্ত जों प्रत्येक बिसिपा यासा जों दर टु दर प्रग्राम कन्टिनिउ चलि थांनाय এবং पाइथागो हंखाय जों बाजार सभा बाजार माजाखाय बाजार सभा खायो अमाहायके जों चिनि हास्टेनि चिनि ताकुते बुखुक संनो चिनि तिप्राद फानो जों चिनि गोथार tipraland tangi nang okokno जों फिलायो बुबाग्रानि थानसानि खरागनो सै ओमफ्राय बुबाग्रा तिनि जाया नोंयाखाय चिनि हातै दाफानो थांनायनि बागै चिनि हानो किफिलना बागै बजे सामुखाय दङ अ सामुगो बजोंनो रांसानिया रिसानिया जोंनो थानसासि सानु ओमफ्राय बनि बागै जों खुब खाबाय खुब बायनो चिनि जत बरक चिनि तिप्रा सारकनि आरो जों जे थांमानि दा नगर नगर थांमानि जत जागानो काहाम रेसपन्ड मानु ओमफ्राय हातै दाफानो बागै सामु दांनाय जबा खायरनो बा जतनो हामाय रिउ अमा हायखिना जों थानसाखै मा खालायनाय नै जतनो रेसपन्ड बनि बागै नै जों गाबो कन्टिनिउस खालायनाय दंसा सात नंग तो जे दफानि बागै जे स्टुडेन्ट लाभनि हटेके जे दफानि बागै सिक्रेट खायफायजाक ताबो बुसकांगो जे बुबाग्रानि जे नाहारमु ग्रेटर tipraland चंमारियो बमाहायनि खावान सय दं ताबो किसा साइखनो जोंथ' 72 years जोंथ' बुगिलायजा ओमफ्राय जे बुगिलायमोन बुगिलायखा अपन तापाय थाक जराव जोंनि तिब्रा सानि कायसा हामा हामाय कपाल देहसनाय बाइक जब खलमाहाय हठाৎ के चिनि महाराज पदुत जे फाइमानि परे तिब्रा हाव जे तिब्रा सारक एमन भाबे नकबार सीमाहाय नम्बर पामा फाइमाहाय जत फाइसिनो आनाचे कोना फाइसि रगो एमन भाबे तिब्रा ताता खांसानि फाइयो आबो निनो नाय नायखा हंखाय बुसकां 2023 नि विधान सभा निश्चय मोंसा जों माननाय आबा একটা आशा आबो आनि सुरिमों नखा सागानि थानि सुरिमों जे जों दफान थानि मा कयमों जों जरा सफायखा थासागानि गे आ थांसा हंगाके माइकु चाइबो थांसा मांसो चाइबो थांसा आबो खातुमन दंथमन जुदा आनि आं कयनि मुजुगु चिन दफाराव न सरकार फायदे फाया आबो क कतरिया चिन दफार थांसांमानि आबो सि क कतर मनु हामबाय जत गते केसे समजे तिब्रा सार ताबो तंखो सिजेयार हा 25 বছর যে जों खुंथाय तंमाने जे तिब्रा सार ताबो ओ जागा तंनाय रावनो बगनले तामबनो क कुसरनाय bonke mohai ang je buci man जाते चिनि बाहो राजनीतिनि जे थुंगिं खेलाव बलाय किचुं लेले जा सिंजौ सानो आमी जे थुमनि हाय जों बाहाय के थुंजाखा साग बायसा कुकुर बायसा कुत्रां बायसा आबु बाहिनो आबुनो किरिगि बाक्सा नाहरै दो दफाराव बियां थाङो जों जायफोरमा परे मनो मितो मानो सुमै सुवा गोरों ब सिंजौ लां थानि यखिखारि माहाय आबुक जन बाहिनो न आबु कायसा बरनि किरिमु नाहर मु तंकायके आपन आनि बिसास तिनि अन्तत तिनि महाराजा जे खायनाय बोले आस थांनाय रनि जे राजनीतिनि जे नेता लाखाय बनि क्वालिटी बहाया तानिके कलाय जों सेक्रिफाइस नुगो हादो फानि बानि बनि रां फैसा बसा अब सेक्रिफाइस नुगिनाय आशा थाइगो तिनि दफाराव निश्चय तेसल बुझि खाना आगन स्लाय तानिके आगिनि जे प्रोटेस्ट मनि बेताबु किसा जुदा अमनबा सा किसानि सिनिमुनो किसारि आनि बुमंगि खिरन जमातिया आं हदाय